दा बे समाव लेटेस्ट आपडेट टेटनि फाइनाल लिस्ट आउट जाबाय नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन आरो बर'फ्रा गोदान आधार कार्ड मोननाय नंला लास्ट डेट फोसावबाय आरो लोगोसे आधार एप्लाइ लास्ट डेटखौ सोरनि थाखाय फोसावदों जोंनि बर'फ्राबो एबा ट्राइबेलाबो मोननाय नंला माबायदि कन्डिशनाव मोनगोन मोना ए टु जेड डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा बिटिसि टेट रिजाल्ट आपडेट एलपिइउपि मा जागोन मा जाया आरो लोगोसे सोरनि टेटआ होखो आं नोंथांमोननो लासै लासै फोरमायगासिनो एलपि लेभेलनि टेटनि फाइनाल लिस्ट ओंखारजेनबाय आरोबाव काट अफ बेसेबां थांखो काट अफ होदोंना होआखै एबा डाइरेक्ट नामल' नामा बेनि सायाव जों डिटेल्सखौ नायगोन बेनिखायनो भिडिअ नायजोब हानायसेबां लाइक खालामनो दाबाव कमेन्ट्सबो खालामनो दाबाव आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना गोदान साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हागोन। दा टेटनि रिजाल्टआ एलपिआ आउट जाबाय आरो बेनो जाबाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल बिथांमोननियाबो जोंनि बायदि टेट जादोंमोन अके एलपि लेभेलाव टेट जादोंमोन आरो पस्टआ गासै 198 दङमोन एलपि सेक्सनावहाय अके स' बिथांमोननि रिजाल्टआ फाइनाल लिस्टआ आउट जाबाय दा बिटिसिआ माब्ला मोनगोन गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा बिथांमोननि रिजाल्टआ माबोरै होदों आं नोंथांमोननो फोरमायगोन आं नाथाय सिगांनो नोंथांमोना जायफ्रा टेटनि भिडिअ नायगासिनो दङ ना आं बुंदोंमोन जे काट अफ नोंथांमोना मोननाय नङा डाइरेक्ट केन्डिडेटनि नाम बेनिफ्राय रल नाम्बार बेबायदि मोनगोन होननानै आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखोमोन माने बुंबाय थाखादोंमोन बाथ्रा जाबाय DEEआ बिदिनो होदोंमोन आसाम स्टेटना खालि नोंनि नाम बेनिफ्राय रल नाम्बार आरो केटेगरि एलपि आरो इउपि लेभेलाव मार्क्सखौहाय नोंथांमोना मोननाय नङा होननानै दानि बिथांमोननि रिजाल्टआ माबायदि होदों जों बेखौ दायो नायनोसै। बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा नोंथांमोना नै बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन बेनिफ्राय रिजाल्ट मेरिट लिस्टआ नै बावै दङ गाहायाव अके बेनो जाबाय नोंथांमोननि नैबे सिरियेल नाम्बारा जोंनि बिटिसिआव दङ नोंथांमोना बे सिरियेल नाम्बाराबो ओंखारगोन जेब्ला रिलिज जायो बेनिफ्राय बेयाव नाम दङ केन्डिडेट नाम बेनिफ्राय रल नाम्बार दं टेटनि बहा नुगोन दानिया काट अफ मार्क्सआ 60 थांदों ना 80 थांदों बेखौ नोंथांमोनाबो फैबाय थानाय समाव नुनायखौ नङा बादि मानोना आसामावनो बेबायदि रिजाल्टआ बेबायदि खालामगासिनो दङ दा नै टटेल गासै 198 दङ ना बिनि गेजेराव नायोबा नोंथांमोना काट अफखौहाय नुनाय नङा खालि बावहाय नाम थागोन दा बेनिफ्राय सिरियेल नाम्बार थागोन बेनिफ्राय ओरैहाय भेकेन्सि नाम्बार थागोन दा बेखिनि आरो कार्बि आंलंना होजेनबाय दा बेखौ नायोब्ला बे मोनसे काउन्सिलखाय दा जोंनियाबो काउन्सिलना जोंनिया माब्ला मोनगोन दा जोङो पर्टेलाव थांनो दा जोङो पर्टेलाव फैबाय दा कार्बि आंलंना अफलाइनसो एप्लाइआ जाखादोंमोन नाथाय बिटिसिना जोंनिया अनलाइन जादोंमोन नैबे पर्टेलाव अब्ला स' बिनि रिजाल्टआ माब्ला ओंखारगोन वेबसाइटआ दासिमबो गेवाखै दा बेखौ नायोब्ला काउन्सिलना होजेनबाय जेब्ला आं बुंदोंमोन जे एडुकेसन सेक्टराव मिनिस्टार मोननाय लोगो लोगो प्रसेसा जागोन होननानै दा जाजेनबाय कार्बि आंलंआ अब्ला बिटिसिआबो थाबैनो रिजाल्टखौ होनांसिगोन बा होनो हासिगौ नाथाय आं सिगांनिफ्राय बुंबाय थादोंमोन जे बिटिसिआ जाहाथे टेटनि रिजाल्टखौ थाबैनो होयो मानोना जोंनि बर' मिडियामनि एलपि स्कुलाव फोरोंगिरिया गोबां खस्थ' मोनगासिनो दङ सासेल' माने फोरोंगिरिया 30+ स्टुडेन्टखौ कभार खालामनांगौआ इजि नङा बेखायनो जि हायो जि माने बिथांमोना पास जाबोगोन साख्रि मोनगोन जाहाथे थाब मोनफैयो आरो क्लासफोरा जाहाथे मोजांनिफ्राय साबसिन जायो दा बेखौनो आं खावलायबाय आरो बे रिजाल्टआ जायखिजाया बे दानावनो माने लास्टिंहाय मोननो हागौ आरो बिटिसिआ दानिया जायफ्रा आधार कार्ड गैया थ' नोंथांमोना थाखाय गोबां माने सिरियास बाथ्रा स' आधार कार्ड नोंथांमोना मोननाय नंला एबा नों आधार कार्डखौनो आपडेट खालामनो हानाय नंला दा बेनि अफिसियेल नटिस दिनै ओंखारबाय आं बे आपडेटखौ सिगांनो खोन्थाखादोंमोन एडभान्सनो नाथाय दिनै नोंथांमोना अफिसियेल नटिस मोनसिगोन जे आसाम स्टेटआव जोंनि ट्राइबेलफोराबो आधार कार्डखौ मोननाय नंला दा नायदो नै आसाम केबिनेट 13 जुन दा नायदो नै आं लास्ट बेखौ डाइरेक्ट बुंसै बेन अन आधार कार्ड माने आधार कार्डखौहाय बेन खालामसिगोन बाथ्रा जाबाय मा केबिनेट हेज एप्रुभ माने बेनिं फ्रेश आधार कार्ड जाहोना जाबाय गोदान आधार कार्ड एप्लाइ खालामनायखौ केबिनेटआ बेन खालामबाय बेनो जाहैबाय जायनिखि बैसोआ 18 इयार्स प्लास जाबाय एग्जाम्पल नोंनि बैसोआ 18 इयार्स प्लास जाबाय दे माने जोंनि एसटिफ्रा आरो अके माने ट्राइबेल आरो नाथाय 18 इयार्सनि गाहायफोरा जेब्लायबो आधार कार्ड एप्लाइ खालामबाय थानो हागोन बाथ्रा जाबाय जायनि बैसोआसो 18 बारबाय माने गोदानै आधार कार्ड मोननाय नंला आरो बेखायनो लास्ट फोसावखाबाय 31 मार्च
27 नि गेजेराव नोङो आधार कार्डखौ गैयाबा दानो खालामखादो बिनि उनाव नोङो आधार कार्ड एप्लाइ खालामनो हानाय नंला जुदि नोंनि बैसोआ बेनो जाहैबाय 18 प्लास जाबायबा आरो बे जागोन ST आरो T गार्डेननि थाखाय अके माने बागानियाफोरनि थाखायबो आरो दा बेखायनो स' नोंथांमोना जाहाथे नायो दा बेखौ नायोब्ला जेनाखि बिल' माने आन्डार 18 इयार्सआ बेयाव माने गोग्लैनाय नङा बाथ्रा जाबाय आन्डार 18आ जेब्लायबो आधार कार्ड मोनबाय थागोन जोंनि बर'फोरा आरो नाथाय जिनिखि STफ्रा हमना ला बर'फोरा 18 प्लास जाबाय नोंना आधार कार्ड गैयाबा थाबैनो खालामना लादो एप्लाइ खालामदो आधार सेन्टाराव थांनानै नङाबा फैबाय थानाय समाव नोंथांमोना प्रब्लेम जागोन नाथाय मोनसे सलुसन दङ मोनसे माने राहाबो दङ बेखौ बुंदों मानिबा जाहोनाव नोङो आधार कार्ड 18 इयार्स प्लास जानायफ्रा आधार कार्ड मोनासै माने लास्ट डेट बारबाय आरो अब्ला मोनसे राहा दङ DC निफ्राय नोंथांमोना फरवार्डिं लाबोनांगोन जे नोंथाङा मा जानानै लेट जाखो बिनि जाहोनखौ नोंथांमोना फोरमायनांगोन मोनसे रिटेनलि लाबोनांगोन होमबानो आधार कार्डखौ मोनगोन आरो नाथाय बिसिम थाङालासिनो नोंथांमोना थाबैनो खालामखादो नङाबा गोबां उसुबिदा जागोन फैबाय थानाय टाइमाव साख्रि नागिरनाय जा सरकारि स्किम जा लन जा एडमिसन जा माने प्रब्लेम जायो आधार कार्ड गैयाबा दा बेनो दिनैनि थाखाय इम्पर्टेन्ट आपडेट